गोलैबाय आरोना हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान बिसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना नुनाय बायदि दिनैनि खामानियानो जाहैबाय माने दंफां दानफायनायनि दै माने जोङो दंफां दानफायनो फैदों आरोना थ' होमबा भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो दुरुं खादों आरोना लोगोफोर दानबाय सासेया दानना हो आदै दानना हो दुरुंजों बोख्लायनोसै आरो दानबाय सासेया दे दानना हो दे थैदों ना दंफाङा बेखौ दानफैदो आरो फांब्रै दङ दा फांसे दानजेनबाय आरो फांथाम दंबावो आरो सासेया मा खालामनो सानदों ओरै लांबाय ओरै दे गोलैबाय आरोना थैबाय आरोना दंफाङा थैनायखौ दानफैदों सासेया नारबाय नै ओरै गालाय दे बिदि नारनानै गारहैजोबगोन आरोना ओइ गेटनि बाहेरायाव गारहैनांगौ दानगासिनो दं सासेया आरो नैबे खनाजों फांसे दंबावो आरो बेखौ दानफैबावनांगौ बेलाय मा बिफांलाय नालेंखरसो नामा नालेंखराबो थैबाय जों फिथाइ जाग्राया दानगासिनो दङ समझ रहे हो होदो आदै दे दंफांफोरा मानो थैयोब्रा अरे कहना क्या चाहते हो दानना दोना दे फैदो बे नालेंखर बिफांमोन आरोना बेबो दानफाय जाबाय थैबाय आरो एसे दानस'गासिनो नै गोदोनायावनो दानस'गासिनो नालेंखर बिफां बे लोगोफोर बेबो दानफैजाबाय थैबाय नालाय दानफैजाबाय आरो Oh my God! मोजां फुल गायदोंमोन नै लारिनो दा बे थैबाय नालाय बेखौ दानफैनोसै आरो दे दानदोलै आदै दानजेनबाय जोंना दे दानिया आं दाननोसैलाय आरो रलै आंसो दानग्रोगोन आं दाननो नागिरनायखौनो लोगोआ सेनानै दानबावबाय आरो दानबाय आरोना
आंबो दा दानगोन दा लोगो सासे आं दाननो नागिरनायखौ सेनानै दानबाय आरो ओंखायनो आं दा भिडिअ बानायबाय थादों बेखौ दानखांबा आरो नैबे फांसे दंबावो बेबो दानफै जासिगोन ओइ फांसेया दानफैखांजाबाय बेखौबो दुरुं खाबावबाय आरो ना बोख्लायनोसैलाय नै खर'आवनो खाखाबाय बेखौ बाबायलाय गोदोना नङा खर'आवनो खाबाय आरो ओरै सानैया बोग्रा दे बायथारनोसै दे सासेया नै दासो मोनफैदों आरोना सिखा लायदोंमोन बियो सिखा लायनाया दासो मोनफैदों फांसे हाखांबायमोन जोङो दानफायखांबायमोन दासो मोनफैदों आरो सासेया सिखाजों दानबाय नै ओरैबो वाल दं नालाय रुवा दानजायैनि सिखाजों दानबाय दे दान दे डिस्टार्ब जाथारदों बे वाला बायग'बाय आरो दसेयाबो आरो दानिया नैबेखौ दानफायबावनोसैलाय दे